लोगोफोर इस्माइल हानिये बे मुंखौ नोंथांमोना इजराइल आरो हामासनि गेजेराव दावहा जाजेननाय समावनो नोंथांमोना खोनादोंमोन। बिथाङा सोर बा बियो सोर? बियो जाबाय हामासनि गाहाय, हामासनि चिफ, आरो बियो बबेयाव थायो? काताराव थायो होनना जों बयबो मिथिगौ। बे गावनि हादोराव थाया, गाजा स्ट्रिपाव बियो थाया। इस्माइल हानिया इजराइला बिखौ फोजोबस्रांनो थाखाय खुरखाव खुरसि नागिरगासिनो थादों आरो हामास आरो इजराइलनि गेजेराव जि दावहा जाबाय थादों बे दावहाया ओरैबायदि मोनसे स्टेजाव सहैबाय, माने जेसेबां जि सिटि दं गाजा स्ट्रिपाव बै सिटिफोरखौ इजराइला फ्राय सेजोबनानै लाबाय। राफा सिटियाबो कमप्लिटलि इजराइलनि सायाव थांबाय आरो गुबुन गुबुन जेसेबां सिटि दङ बैफोरथ' इजराइलनि सायाव मालांखौनो थांबाय। साहा पार्टआ कमप्लिटलि बुंनो थांबाय इजराइलनि आइडिएफनि सायाव थांबाय आरो बाखि खोला पार्टआव इसेला दङ। आरो बिनिबो मादाव राफा सिटिखौ बावैसो इजराइलनि आइडिएफआ ओरैबायदि गिख्रंथाव एटाक खालामदों, बे सिटिनि अबस्थाया जोबोर गाज्रि। नाथाय हामासनि जाय चिफ, बे चिफआ जेनेरेलि काताराव थायो, नाथाय बिखौ इब्राहिम राइसिनि जि बिदाय फोरबो, बे बिदाय फोरबोआव नुनो मोननाय जादों। बियो दा बहा दङ? बियो दङ इरानाव। आरो इरानाव मोनसे गिलु बालु टारगेटजों मोनसे मिटिं खुंदों। बुंनो थांबा बे मिटिंआ जाबाय इराननि प्रक्सिफोरनि मिटिं आरो IRGC, इराननि मा मोनसे रिभलिउसनारि गार्ड, जायखौ रिभलिउसनारि गार्ड कर्प्स होनना बुङो, बिनि हेड बिबो दङ। आरो बिसोरजों लानानै इराननि जेसेबां प्रक्सि दङ बैसोरनि डेलिगेट्स बा हेडफोरखौ लानानै मिटिं खुंनायखौ नुनो मोनदों। आरो बे मिटिंनि लैखोना जोबोर गाज्रि आरो इजराइलनि थाखायथ' बे जोबोर गाज्रि होननानै आं बुंगोन। नोंथांमोना मा सानो कमेन्ट्स लिरो। स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों, इब्राहिम राइसियाथ' हेलिकप्टार क्रेश जानायाव जिउआ जोब्बाय। दासिम बियो मा जाहोननि थाखाय बिनि हेलिकप्टारा बोरै जोबस्रांखो, बोरै डेस्ट्रय जाखो, बोरै क्रेश जाखो, बोरै एक्सिडेन्ट जाखो बेखौ मिथियाखै। नाथाय मोनसे बाथ्राया रोखा, इराना बेनि जि साजा, बे साजाखौथ' थारैनो इजराइलखौनो होगोन बा आमेरिकानि सायाव बेखौ माने साजाखौ फिन साजाखौ लागोन, बेखौ जों आइडिया खालामनो हायो। मानोना एक्सिडेन्टआ जियानो जाया मानो, जाय जाहोननि थाखाय जाया मानो, बेखौथ' इराना अरायबो टार्गेट खालामदों। इजराइल आरो इउएसनि बेहाय आखाइ थानो हागौ। बोरैबा नायबा, गोलावै जुदि जों नायोबा, गोलावै रिसार्च खालामना नायोबा, बेवहायथ' इउएसनि इसेबाबो माबा मोनसे दोङो बेबायदि बुंजायो। मानोना जाय हेलिकप्टार MI-17, बे हेलिकप्टारखौ मोनसे समाव इराना इउएसनिफ्राय बायदोंमोन। जेब्ला इरान आरो इउएसनि गेजेरनि जि सोमोन्दो, बे सोमोन्दोआ गाज्रि जानायनि उनाव बे हेलिकप्टारनि माखासे पार्ट्सफोरखौ हरनायखौ बेन खालामदों, बन्द खालामदों। जायनि थाखाय बे 40 बोसोर 40 इयार्स गोजाम हेलिकप्टारनि पार्ट्सफोरा गाज्रि जालांबाय। बे जाहोननि थाखाय बे क्रेश जानो हागौ, एक्सिडेन्ट जानो हागौ, बेबायदि जों बुंनो हायो। बेनिखायनो बेवहाय बे हेलिकप्टार क्रेश जानायनि दायनिगिरिखौ गोबां सुबुङानो इउएसखौ नागिरो। नाथाय बबेखानि बेबो कारेक्ट होनजोबनो हाया जोङो। नाथाय बाथ्राया जाहैबाय मा, इब्राहिम राइसियाथ' सोरगोआव थांबाय, नाथाय दा मा जानो थांगासिनो दङ बेनि मोनसे आभास नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों होनो नाजागोन। तेहरानाव, इराननि राजथावनि तेहरानाव मोनसे जथुम्मा जदों आरो बै जथुम्मायाव सोर दङ बेखौ तेहरान फाइल्स ओरैनो मोनसे नाम होदों, तेहरान फाइल्स बा तेहरान फाइल होनना जों बुंनो हागोन। बे तेहरान फाइल, डेट मिन्स तेहरानाव मोनसे जथुम्मा जादों। बे जथुम्माया बबेबा हादर गाहायफोरनि गेजेराव नङा, बबेबा गुबुन गुबुन हादरनि गेजेराव बिजनेस मिटिं नङा। नाथाय बे मिटिंनि जे टारगेट, बेखौ जों ओरैनो आइडिया खालामनो हायो। बेनि टारगेटआ जाबाय इजराइल, बेनि टारगेटआ जाबाय नेटो, बेनि टारगेटआ जाबाय USA। बेबायदि जों आइडिया खालामनो हायो। स' बे मिटिंआव सोर दंमोन? IRGCनि दानि जि चिफ हुसेन सालामी, बेयो बे मिटिंखौ बबेखानि दैदेनदों। नोंथाङा मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि, जाय मिटिंआव गुबुन गुबुन जि प्रक्सि ग्रुप, बेफोर गासैबो इराननि प्रक्सि ग्रुप, जायद अल नखला, इस्माइल हानिया, बे जाबाय हामासनि चिफ, डेलिगेट पपुलार फ्रन्ट फर द लाइबरेशन अफ पेलेस्टाइन, पेलेस्टाइनखौ उदांस्रि खालामनायनि मोनसे थांखिजों दानाय मोनसे आफाद, बियो टेररिस्ट ग्रुप होनना बुंनो हायो जों, बा मिलिशिया ग्रुप। आसारुल्लाहनि डेलिगेट आरो हेजबुल्लाहनि डेलिगेटआ थाबाय। हेजबुल्लाया बर'नि नोंथाङा मिथिगौ बयबो। आरो डेलिगेट मानि दंमोन इराकी रेजिस्टेंस ग्रुप, बे इराकनि। बेफोरबो सब गासैबो मा इराननि प्रक्सि ग्रुप। डेट मिन्स जों मिलिशिया बुंनांगोन बा मिलिटेन्स बुंनांगोन बा टेररिस्टबो होनना बुंजागोन आरो। मानसिफोरा बेफोरखौ टेररिस्ट नाम होयो, टेररिस्ट नाम होयो। स' जियानो जाया मानो बै माखासे प्रक्सिफोरखौ लानानै मिटिं खुंदों आरो बेवहाय मिटिंनि गाहाया सोर दङ नोंथांमोना आइडिया खालामनो हायो। हुसेन सालामी, IRGCनि हेड चिफआ दं बेवहाय। स' बेवहाय गासैबो मा प्रक्सि ग्रुप आरो बे जाबाय IRGC, जाय IRGCनि माखासे हेडफोरखौ गोबां समाव गावथारबोदों USA, नङा होमबा?
रिपार ड्रन MQ-9 रिपार ड्रननि हेफाजाबै कासिम सुलेमानिखौ जाबायदि फोजोबस्रांदोंमोन इउएसए आ बिसोरखौ लानानै मिटिंआ मा जानो हागौ बेनि टारगेटआ मा जानो हागौ बेनि जि प्लेनिं बे मा जानो हागौ बेनि प्लेनिंआ थारैनो जों आइडिया खालामनो हागौ बेनि प्लेनिंआ जाबाय मा हामासखौ आरोबाव स्ट्रं खालामनाय हुथिखौ आरोबाव स्ट्रं खालामनाय आरो लेबाननाव थानाय बा गुबुन गुबुन स्टेटआव थानाय इराकआव थानाय सिरियायाव थानाय बै इराननि प्रक्सिफोरखौ मा आरोबाव पावारफुल खालामबोनाय बेनो जाबाय बिसोरनि टारगेट जागोन बिनि बादै बेलेग जेबो टारगेट जानो हाया नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि आइडियाखौबो बुंनो नाजाबानो जाबाय दा बाथ्राया जाबाय नोंथांमोना बे जि मिटिं बे मिटिंखौ नुनानै मा सानो इब्राहिम राइसिया रुंसारि जानानैथ' 50 घन्टा जाबाय 50 आवार्स जाबाय बेवहाय गुबुन गुबुन हादरनि माखासे डेलिगेटफोरा फैनानै गुबुन गुबुन लिडारफोरा दैदेनगिरिफोरा थांनानै बेनि थैनायाव मा बिबार बावदों मान बावदों दुखु फोरमायदों कन्डलेन्स खालामदों जोंनि भारतनिबो लेङाइ हादरगिरिया बेहाय थांदों नोंथांमोना बयबो मिथिगौ स' बेबायदि थांनानै गुबुन गुबुन हादरा बेहाय मा इब्राहिम राइसिनियाव बिबार बावदों मोनसे सिटियाव बिखौ मा जागोन कबर होनाय जागोन फबनाय जागोन बै सिटिनि मुङा जाहैबाय मशहद सिटि मशहद नामनि सिटियाव बिथांखौ फबनाय जागोन कबर होनाय जागोन स' फ्रेन्ड्स नोंथांमोना आइडिया खालामदो मा जानो हागौ मा जानो थांगासिनो दङ स' हेजबुल्लाहनि डेलिगेट्स दङ आरो बेवहाय नोंथांमोना सासे मानसिखौना इस्माइल हानिया हामासनि चिफ जाय इस्माइल हानियानि थाखायनो गाजानि अबस्थाया गाजा स्ट्रिपनि अबस्थाया दिनै बेबायदि जादों दिनै इजराइलजों दावहाया सोलिगासिनो थादों बै इस्माइल हानिया जाबाय हामासनि चिफ बिखौ इजराइला जेरै मेरै नागिरगासिनो दङ जेराव मोनो बेयावनो बिखौ फोजोबस्रांगोन बेबायदि टारगेटजों माने फोजोबस्रांनो नाजागासिनो थादों नाथाय बियो इरानाव आरामसे फैनानै बेबायदि मिटिं खालामगासिनो थादों आयातुल्लाह आली खामेनेया मोनसे मिटिं जानायाव बिजों मोनसे बाथ्रा बुंदों हामासखौ मोनसे बाखनायदों हामासआ इउएसए आरो इजराइलनि हेंथायै बेबायदि दावहा नांनायनि थाखाय बाखनायदों आरो मोनसे खोथा होदों बिथाङा आयातुल्लाह आली खामेने इराननि सुप्रिम लिडार आयातुल्लाह आली खामेने बियो मोनसे बाथ्रा बुंदों हामासखौ आरोबाव स्ट्रं खालामबावगोन बिनि अनगायैबो बाखि जेसेबां प्रक्सि दङ इराननि प्रक्सि दङ बैसोरखौबो स्ट्रं खालामगोन बे मिटिंआनो बेखौ खिन्थायो बिसोरनो जानांगौ गोबां फान्डिं खालामगोन गोबां हाथियार फान्डिं खालामगोन आरो बेबादिनो जोङो इब्राहिम राइसि थैनायनि 50 घन्टानि उनाव हुथिफोरा आरोबाव मोनसे कारनामा खालामबावदों बे कारनामाया जाहैबाय इउएसए नि जि ड्रन MQ-9 रिपार ड्रन बे ड्रनखौ आरोबाव मोनसे गावख्लायबावदों दिनैसिम गंबा बेबायदि रिपार ड्रन गावख्लायबाय हुथिया बे ड्रननि बेसेना जाहैबाय 250 क्रर स' दासिम 1000 क्रर नस्त जाबाय इउएसए नि 1000नि बांसिन क्रर नस्त जाबाय आरो जाय ड्रनखौ लानानै बुहुमनि गासिबो हादराव साननानै लायो बे ड्रना जाबाय जोबोद पावारफुल ड्रन बे ड्रनखौ रावबो गावख्लायनो हाया बे ड्रना जाबाय मोनसे गिलु बालु मोनसे हाथियार होननानै बुङो नाथाय बै ड्रनखौ इराननि सारफेस टु एयार मिसाइलनि हेफाजाबै हुथिया गावख्लायनानै सानसानि केस खालामनानै होदों रेड सी ओनसोलाव नोंथांमोना बयबो मिथिगौ बे बाथ्राखौ बेनिखायनो जाय ड्रनखौ लानानै इउएसए जोबोद दुगा बै ड्रनखौ नाथाय हुथिया मा खालामबाय थादों हाउथि रिबेल्सआ मा खालामदों फोजोबस्रांगासिनो थादों स' बेखौ जों ओरैबायदि साननो हागौ जे इब्राहिम राइसिनि थैनायनि उनाव जि फिन साजा लानांगौ इराननि जेसेबां सुथुर दङ मा थिग बे जागायबाय हाउथिनि थ्रयै आं बेबायदि नोंथांमोना बुंबानो जाबाय जे बे माखासे प्रक्सिखौ लानानै बेबायदि मिटिं खालामनाया जोंनि बुहुमनि थाखाय मा मोजां साइन मा बे इजराइलनि थाखाय मोजां नेरसोन मा इरान आरो इजराइलनि गेजेराव थोंजोङै दावहा जानो हागौ नामा बे मिटिंआव माबा मोनसे टारगेट लादों थांखि लादों नाथाय बे थांखिया दासिम मोगथाङाव फैथ'वाखै जेब्ला खबर होगोन इब्राहिम राइसिनि गोथै देहाखौ बिनि उनाव जानो हागौ बेनि जि फिथाइ बेनि जि फिन साजा बेनि जि रिएक्सन बेखौ थारैनो जों नुनो हागौ स' माबा मोनसे रिएक्सन नुयोबा नोंथांमोना थारैनो भिडिअ लाबोगोन स' फ्रेन्ड्स बिदिब्ला नोंथाङा बे भिडिअनि गेजेरजों मा बुजिदों मोनखो कमेन्ट लिरबानो जाबाय